कैसा लग रहा है भाई भूटान आके? अच्छा लग रहा है? White. वाइट, इधर भी पहाड़, इधर भी पहाड़। Red. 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 Why should I wait for you? Why? What do you? You, Mommy. you wanna walk? No? Okay. Walk. Right now we are walking on the streets of Bhutan. Wait, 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 wait. Wait for me. दा जों थांगासिनो दङ भुटाननि गेलेफु टाउननि खाथियाव थानाय बाबा शिबनि मोनसे मन्दिराव। दा बे मन्दिरा बांद्राय गोबाव जायाखै बायदि मोनदोंमोन, सिगां नुफेराखैमोन। दा थांनायनोसै, सिङाव मा दङ एसे दर्शन खालामनानै फैनोसै। Walk together. Yeah, let's walk together and be careful.